हेलो लोगोफोर जायफोर बिथांमोना आर्ट्स आरो साइन्सआव ग्रेजुवेट एबा पोस्ट ग्रेजुवेट कमप्लिट जाबाय जुदि नोंथाङा लोगोसेनो टेट कमप्लिट जानाय आरो नोंथाङा थारैनो हाई स्कुल टिचारनि जब नागिरगासिनो दङब्ला अब्ला बे भिडिअआ नोंथांमोननि थाखाय जोबोर मोजां खौरां लानानै फैदों। आसामनि 21 टा प्लेन डिस्ट्रिक्ट अर्थात हायेनारि जिल्लाफोरनि थाखाय बे हाई स्कुल टेट टिचार जबआ ओंखारनानै फैदों। स' बिदिब्ला जायफोर बिथांमोना गोसो दङ बिथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांदो आरो गोसो गैयाब्ला नायाब्लाबो जागोन। बे भिडिअनि गेजेरजों आं नोंथांमोननो डकुमेन्ट्स, सेलारि, डिस्ट्रिक्ट वाइज पोस्ट माबोरै एप्लाइ खालामनो गासैखौबो फोरमायनानै होगोन। थ' बिदिब्ला भिडिअखौ जोबजासे बिदिब्ला आंनिखौ आरो भिडिअखौ जागायनायनि सिगां आंनि मोनसे फिसा खावलायनाय, जुदि नोंथाङा दासिमबो बे लाइमोननि लाइजाम इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैब्ला साबस्क्राइब खालामनानै लादो, लोगोसे खाथियाव मोननाय बेल एबा घन्टा बाटनखौबो गोसोम खालामनानै। नैबे जाबाय डाइरेक्टर अफ सेकेन्डारि इडुकेसन आसामथिंजायनिफ्राय ओंखारनाय नटिफिकेसन। बेवहाय लिरनाय दङ टटेल पोस्टआ दङ गासै 5746 टा ग्रेजुवेट टिचार्स आर्ट्स आरो साइन्स स्टुडेन्टफोरनि थाखाय। बेवहाय नोंथांमोना नुनो मोनगोन बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा टेट पास जानाय जानांगोन, अर्थात टेट कमप्लिट जानाय नङाब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हानाय नङा। लोगोसेनो नोंथाङा बेवहाय गासै आसामनि प्लेन डिस्ट्रिक्टआव थानाय जानांगोन, प्लेन डिस्ट्रिक्टनिब्लासो नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। थ' बेवहाय होखानाय दङ 21 प्लेन डिस्ट्रिक्ट अफ आसाम। बेवहाय जायफोरानोखि प्लेन डिस्ट्रिक्टआव अर्थात हायेनारि जिल्लाफोर आन्दाराव गोलैयो बिथांमोनाल'सो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। स' बिदिब्ला नोंथांमोना नाय बेवहाय एप्लाइ प्रसेस दङ। एप्लाइ प्रसेसा गासिबो अनलाइन प्रसेसआव जागोन। नोंथांमोना बेखौ अनलाइनसो एप्लाइ खालामनो हागोन, अफलाइनाव जानाय नङा। बेनिफ्राय बिनि लास्ट डेटआ दङ 7 अक्ट'बर 2020, अर्थात 7 अक्ट'बरनि सिगां नोंथाङा बेखौ कमप्लिट खालामनो। स' बिदिब्ला दानिया नायनानै लादो बेवहाय मा पस्ट दङ आरो बे पस्टनि थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन थानांगोन, बेसेबां पार्सेन्ट नांगोन। थ' बिदिब्ला नोंथांमोना बेवहाय नायनानै लादो। बेवहाय फार्स्टआवनो दङ ग्रेजुवेट टिचार्स आर्ट्स स्टुडेन्टफोरनि थाखाय, जायफोर बिथांमोना आर्ट्सआव ग्रेजुवेट कमप्लिट जाबाय अर्थात पोस्ट ग्रेजुवेट कमप्लिट जाबाय बिथांमोना बे पस्टखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव लोगोसेनो दङ टटेल नाम्बार अफ पोस्ट बेयाव दङ 3903 टा पस्ट। बहुत बुरजा बेवहाय पस्ट दङ। नोंथांमोना बेखौ नायनानै एप्लाइ खालामनानै लादो। बेनिफ्राय बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय क्वालिफिकेसना थानांगोन जायखिजाया कलेज, इनस्टिट्युट, इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुवेट नङाब्ला पोस्ट ग्रेजुवेट जानाय जानांगोन। लोगोसेनो 50% मार्क्स लानानै पास जानाय जानांगोन, अब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसेनो नोंथाङा बेचेलर अफ इडुकेसन अर्थात BEd कमप्लिट जानाय जानांगोन। लोगोसेनो आरो मोनसे खोथा बेयाव मख'बावदों, जायफोर बिथांमोना टेट कमप्लिट जानाय बिथांमोनासो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। अर्थात जायफोर बिथांमोना बिथांमोना 60% मार्क्स मोननानै टेट कमप्लिट जानाय जानांगोन। आरो लोगोसे जायफोर बिथांमोना OBC, MOBC, SC, ST, PST, EARTS आरो PWD बेवहाय बिथांमोना 55% मार्क्स थानायब्लानो बेखौ एप्लाइ खालामनो हागोन। लोगोसेनो बेवहाय बेनि सेलारियाबो होखानाय दङ। बेयाव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन बेनि सेलारिया थागोन 14,500 निफ्राय 60,500 सिम। लोगोसे ग्रेड पे थागोन 8,700 पार मान्थ करे। स' बिदिब्ला बे जाबाय आर्ट्स स्टुडेन्टफोरनि थाखायमोन। आरो नेक्स्टआव दङ साइन्स स्टुडेन्टफोरनि थाखाय। नोंथांमोना बेवहाय नायनानै लानो हागोन, जायफोर बिथांमोना साइन्सनि स्टुडेन्ट बिथांमोना ग्रेजुवेट टिचार साइन्स। बेवहाय टटेल पस्ट दङ 1843, गोबां पस्ट दङ। नोंथांमोना बेखौ गोरलैयैनो एप्लाइ खालामनो हागोन। थ' बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय बेसेबां क्वालिफिकेसन थानांगोन नायदो नोंथांमोना। बेवहाय केन्डिडेटआ जायखिजाया इनस्टिट्युट, कलेज, इउनिभार्सिटिनिफ्राय ग्रेजुवेट नङाबा पोस्ट ग्रेजुवेट कमप्लिट जानाय जानांगोन। लोगोसे BEd अर्थात बेचेलर अफ इडुकेसन थानाय जानांगोन। लोगोसेनो जायफोर बिथांमोना बिथांमोना 60% मार्क्स थानानै टेट कमप्लिट जानाय जानांगोन। लोगोसे जायफोर बिथांमोना OBC, MOBC, SC, ST, PST, EARTS आरो PWD बिथांमोना 55% जों टेट कमप्लिट जानाय जानांगोन, अब्लासो नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय खाबुखौ मोनगोन। स' बिदिब्ला बे पस्टनि थाखाय दानिया बेसेबां सेलारि दङ बेबो होखानाय दङ। नोंथांमोना बेखौ नायनानै लादो। बेवहाय सेलारि होखानाय दङ 14,500 to 60,500 पार मान्थ करे। लोगोसे ग्रेड पे दङ 8,700। स' बिदिब्ला नोंथाङा जुदि बेखौ एप्लाइ खालामनोबा दानिया मा डकुमेन्ट्स रिक्वायर्ड दङ नोंथांमोना बेखौ नायनानै लादो। बेफोर डकुमेन्ट्सखौ अबयसे नोंथांमोना गासैखौबो आपल'ड खालामफानांगोन होननानै बेवहाय बुंदों। नोंथांमोना बेवहाय नायोब्ला नुनो मोनगोन नाम्बार 1आव दङ पासपर्ट साइज। नोंथांनि गांसे पासपर्ट साइज फट' नांगोन। बेजों लोगोसे नोंथांनि जिथु मेट्रिकनि एडमिट कार्डखौ, मार्कशिट आरो एडमिट कार्डखौ बेवहाय आपल'ड खालामनांगोन। बेनिफ्राय नोंथांनि जिथु नाम्बार 3आव दङ हायार सेकेन्डारि जिथु मार्कशिट आरो सार्टिफिकेट बेखौ आपल'ड खालामनो नांगोन। नाम्बार 4आव दङ नोंथाङा जे डिग्रि कमप्लिट जाबाय आर्ट्स साइन्स, नोंथाङा बेनि मार्कशिटखौ बेवहाय आपल'ड खालामफानो नांगोन।
बेनिफ्राय जुदि नोंथाङा जुदि पोस्ट ग्रेजुवेट बा नोंथाङा जुदि पोस्ट ग्रेजुवेटआव 50% मार्क्स थानाय जायखिजाया अर्थात 50% नङाब्लाबो अर्थात नोंथाङा जुदि ग्रेजुवेटआव 50% मार्क्स मोनदों नाथाय पोस्ट ग्रेजुवेटआव नोंथाङा 50% मार्क्स नङा थेवब्ला नोंथाङा बेखौ एप्लाइ खालामनो हागोन थ' बेखायनो नोंथाङा बेवहाय पोस्ट ग्रेजुवेटनि नोंथांनि मार्कशीट आरो पास सार्टिफिकेट बेवहाय आपल'ड खालामनांगोन बेजों लोगोसे नोंथाङा नाम्बार 6 आव दङ हाई स्कुल नोंथाङा जे हाई स्कुलनि टेट कमप्लिट जानाय बे मार्कशीटखौ नोंथाङा बेवहाय एप्लाइ खालामनो नांगोन बेजों लोगोसे नोंथाङा नाम्बार 7 आव दङ बिएड मार्कशीट फार्स्ट इयार आरो सेकेन्ड इयारनि लोगोसे सार्टिफिकेट नोंथाङा बेवहाय आपल'ड खालामनो नांगोन बिनिफ्राय नाम्बार 8 आव दङ कास्ट सार्टिफिकेट गांसे कास्ट सार्टिफिकेट नोंथाङा बेखौ आपल'ड खालामनांगोन बेजों लोगोसे नाम्बार 9 आव दङ नोंथाङा जुदि एनसीसी लानायब्ला एनसीसी सार्टिफिकेट बा एनुवेल स्पर्ट्स बा कालचारेल जायखिजाया नोंथांनि जुदि सार्टिफिकेट दङब्ला नोंथाङा बेखौ आपल'ड खालामफानो हागोन बेनिफ्राय नाम्बार 2 दङ एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट नोंथाङा सिगाङाव बबेबाफोर स्कुल कलेजफ्राव नोंथाङा फोरोंबायदोंमोन नामा एक्सपिरियेन्स सार्टिफिकेट दंब्ला नोंथाङा बेखौबो आपल'ड खालामफानो हागोन लोगोसे नोंथांनि सिगनेचार बे सिगनेचारखौबो स्केन खालामनो नांगोन थ' बेखिनियानो जाबाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथाङा सिगाङाव थांनांगोन डाइरेक्टरेट अफ सेकेन्डारि इडुकेसननि जिथु अफिसियेल वेबसाइट बेवहाय नोंथाङा नायब्ला नुनो मोनगोन गभर्नमेन्ट अफ आसाम बिनिफ्राय गाहायाव फैयोब्ला नुनो मोनगोन नोंथाङा माखासे बेयाव इनफरमेसन दङ नोंथाङा बे इनफरमेसनखौ फरायनानै लानो हागोन आरो नोंथाङा बे जुदि अनलाइन एप्लाइ खालामोब्ला गाहायाव फैयोब्ला नुनो मोनगोन नोंथाङा बेवहाय एक्सेप्ट एन्ड कन्टिनिउ दङ बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय क्लिक खालामनानै होयोब्ला मोनसे नैबेदि फर्म फैगोन नोंथाङा बेखौ नायनानै लानो हागोन थ' बेवहाय मा फोरमायदों बेवहाय दङ अलरेडि रेजिस्टार्ड प्लिज लगइन नोंथाङा जुदि सिगाङावनो बेखौ एप्लाइ खालामबायब्ला नोंथाङा बेवहाय लगइन खालामनो हागोन आरो जुदि नोंथाङा बेखौ गोदानै एप्लाइ खालामगोनब्ला बेवहाय गाहायाव दङ क्रिएट निउ एकाउन्ट बेवहाय नोंथाङा क्लिक खालामनानै होब्लानो जाबाय क्लिक खालामनानै होनायनि उनाव नोंथाङा बेवहाय मोनसे फर्म फैगोन दानिया नोंथाङा जुदि गोदानब्ला बेवहाय निउ रेजिस्ट्रेशननि अप्शन दङ दानिया नोंथाङा बेवहाय गोदान एप्लाइ खालामनो थाखाय बेवहाय निउ रेजिस्ट्रेशनाव क्लिक खालामनो हो बेवहाय क्लिक खालामनो थाखाय नोंथाङा बेवहाय दानिया नोंथांनि नैबेफोर माखासे भेकेन्टफोरखौ एन्टार खालामनानै होब्लानो जाबाय बेवहाय सोंदों नोंथाङा भेकेन्ट पस्ट दानिया नोंथाङा बबेयाव खालामनो आर्ट्सआव खालामगोन ना साइन्सआव खालामगोन नोंथाङा बेवहाय सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय दानिया एप्लाइ डिस्ट्रिक्ट बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय नोंथाङा खालामगासिनो दङ बेखौ बेवहाय सेलेक्ट खालामनानै हो नोंथाङा बबे डिस्ट्रिक्टनि लोगोसे नोंथांनि मेट्रिकआव एमआइला मामोन नोंथाङा बेखौ सेलेक्ट खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय केन्डिडेट नेम नोंथांनि नामखौ बेयावनो हो बेनिफ्राय फादार्स नेम मादार्स नेम डेट अफ बार्थ जेन्डार केटेगरि बेफोर गासैखौबो फिलआप खालामलांदो बेनिफ्राय इक'नमिकेलि वेकार सेक्सन नामा नंगौब्ला नंगौ नङाब्ला नङा डिफारेन्शियेलि एबल्ड नामा नोंथाङा डिसेबिलिटि नामा नंगौब्ला नंगौ नङाब्ला नङा बेनिफ्राय फन नाम्बार होदो इमेल नाम्बार आरो मोनसे होदो बेनिफ्राय पासवर्ड नोंथाङा नोंथांनि जाहाथे बेखौ उनाव माबा इउज खालामफिननो थाखाय नोंथाङा बेयाव मोनसे पासवर्ड बानायनानै लादो बेनिफ्राय नोंथाङा बेयाव सोंदों नोंथाङा आसामनि पार्मानेन्ट रेसिडेन्स नंगौना नङा बेनिफ्राय गासैखौबो फिलआप खालामखांनायनि उनाव नोंथाङा गाहायाव नुदों बे क्रिएटनि एकाउन्ट बेवहाय क्लिक खालामनानै हो क्लिक खालामखांनायनि उनाव नेक्स्ट मोनसे पेज फैगोन नेक्स्ट मोनसे पेजाव नोंथांनि जिथु डकुमेन्ट्स दंमोन बे गासै डकुमेन्ट्सखौ बेवहाय आपल'ड खालामनायनि मोनसे अपसन फैगोन नोंथाङा बेवहाय आपल'ड खालामनानै होब्लानो जाबाय बेनिफ्राय गासैखौबो आपल'ड खालामखांनायनि उनाव जिथु फन नाम्बार होदोंमोन बे फन नाम्बाराव मोनसे अटिपि फैगोन बे अटिपियावहाय नोंथाङा अटिपिखौ होनानै कनफार्म खालामब्लानो जाबाय थ' बिदिनो गासैबो साक्सेसफुल खालामखांनायनि उनाव बेखिनियानो नोंथांनि जिथु अनलाइन एप्लाइ नोंथांमोनहा बेवहाय होखानाय दङ डिस्ट्रिक्ट वाइज बबे डिस्ट्रिक्टआव बेसेबांथा पस्ट दङ नोंथांमोना बेखौ नायनानै एप्लाइ खालामदो दानिया डिस्ट्रिक्ट वाइज नायोब्ला बरपेटा डिस्ट्रिक्टआव दङ साइन्सआव 165 आर्ट्सआव दङ 292टा पस्ट टटेल 457टा पस्ट बेनिफ्राय बङाइगाव दङ काछाराव दङ दरंआव दङ धेमाजि दङ धुबुरी दङ डिब्रुगड़ बिदिनो नोंथांमोना गावबा गाव डिस्ट्रिक्टआव नायनानै बबेयाव बेसेबां पस्ट दङ नोंथांमोना बेखौ एप्लाइ खालामनानै लादो गावनि क्वालिफिकेशन बायदियै थ' बिदिब्ला अनलाइन खालामनायनि प्रसेसा बेखिनियानोमोन नोंथाङा भिडिअखौ नायनानै बुजिबाय जानांगौ हयथ' बुजियासैबा कमेन्ट सेक्सनाव फोरमायहरदो आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला मोनसे लाइक खालामदो आरो जुदि गाज्रि मोनोब्ला डिसलाइक खालामदो आरो जुदि नोंथाङा चेनेलाव गोदानै नायगासिनो दङब्ला अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो